दिनै 23 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, पुलिसआ सासे दुथां आइजो साइबार टकखौ एबा अनलाइनजों सुबुंफोरखौ फान्दायग्रा आइजोखौ खादों। बिहारनि गपालगन्ज पुलिसआ सासे दुथां आइजो साइबार टकखौ खानो हादों। बे आइजोआ मानसिफोरखौ गावनि फान्दायनायाव फान्दायनानै बिसोरखौ थगायनायनि बोलि खालामोमोन। हमजानाय आइजो साइबार थगायग्रानिफ्राय गुबुन गुबुन बेंकफोरनि मोन 15 एटीएम कार्ड, गंस्नि सिम कार्ड, गंबा मबाइल फन आरो नोगोद 30,000 रां बोखांनो हादों। हमजानाय आइजोखौ मांजा पुलिस थाना सिङाव थानाय मांजा बाजारनि थागिबि इरफान आनसारी उर्फे इरफान आलीनि बिसि उमरा खातुन होनना मिथिनो मोननाय जादों। एसपि स्वर्णा प्रभातआ मिथिहोयो दि पुलिसआ खौरां मोन्दोंमोन दि मांजा बाजाराव फिसाय आरो बिसिया गावसोरनि लोगोफोरजों लोगोसे मानसिफोरखौ फान्दायनानै थगायनायनि बोलि खालामगासिनो दं होननानै। गोख्रै राहा लानानै पुलिसआ आइजो साइबार टकखौ खायो। बिथांनि गुबुन लोगोफोरखौ खानो थाखाय सिग्रोमनायखौ पुलिसआ सोलिगासिनो दं। नैथियाव, केदारनाथ यात्रा लामानि सिरबासायाव हा गिसिखानायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 8 सुबुंफोरा जोखोम जायो। रबिबारनि फुङाव केदारनाथ यात्रा लामानि सिरबासायाव हा गिसिखानायनि जाहोनाव 3 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 8 सुबुंफोरा जोखोम जायो। एसडीआरएफनि हानजाया जाथाय जायगायाव सौहैयो आरो 8 जोखोम जानाय सुबुंफोरखौ बोखांनानै देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथायनि थाखाय थिसननानै होयो। एसडीआरएफआ मिथिहोनाय बायदिब्ला एसडीआरएफ हानजाया 3 सुबुंफोरनि गोथै सह'खौ जिल्ला पुलिसनो गथायना होयो। थामथियाव, मोनसे दुखुनांथावै बुथारनाय एबा मार्डारनि जाथाय। फिसाज्लायानो हाखर जावनानै गावनि बिमाखौ गोथाङै फबदों। बे जाथाया तिनिसुकियानि फिलबारी साहा बागाननि 1 नम्बर लाइनआव जादों। बे जाथायाव फिसाज्ला गाब्रिएल लाक्राया गावनि बिमा बुदुनि लाक्राखौ गोथाङैनो फबदों। बे जाथाय जायगायाव पुलिसआ नुजाहैनानै बुदुनि लाक्राखौ हुस गैयै हालोदाव फबनाय हाखरनिफ्राय बोखांनो हादों। बिमाया 80 बोसोरनिफ्रायनो बेंगुरा एबा पेरालाइसिस जानानै दंमोन। गावनि बिमाखौ गोथाङै फबनायनि दायाव गाब्रिएल लाक्राखौ पुलिसआ हमबाय। ब्रैथियाव, 2024-2025 मायथाइनि रांबावजा एबा बाजेटखौ दिनै रांखान्थि मन्थ्रिया फोसावो। मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ दिनै 7थि खेबनि थाखाय आबुं बाजेट दिन्थियो आरो बियो हादोरनि जारिमिनाव मोनसे रेकर्डबो खालामनो हायो। बे रांबावजाया एबा बाजेटआ मदि सोरखारनि 3थि खेबनि सोरखार दाखांनायनि उननि गिबि खेब बाजेट। बाजेटखौ फुंनि 11 रिंगायाव संसदआव दैखांनाय जायो। बे बाजेटनि माखासे गिदिर बाजेटआनो जाबाय मिरु सोरखारा हिनजावसाफोरनि थाखाय 3 लाख कौटि रां बाहायगोन। 5 बोसोराव 4.1 कौटि लाइमोनफोरनि थाखाय साख्रि सोरजिनायनि थांखि। 6 कौटि आबादारिफोरनि हा रेबथुमनायनि थांखि। आबादारिफोरनो 5 बोसोरनि थाखाय बेसेन नाङै रेशन पीएमएवाईनि सिङाव 3 कौटि उफ्रा न' लुनायनि थांखि। 1 कौटि फरायसाफोरनो 10 लाख रांसिम सोलोंथाइनि लन होनाय। मिरुआ 5.63 कौटि गामिफोरनि बिथायारि सानज'थायखौ लुफिननो थाखाय खामानि मावगोन। गामियारि जौगाथायनि थाखाय 2.66 लाख कौटि रांनि बाजेट राननाय। लाइमोनफोरनि जौथायनि थाखाय 2 लाख कौटि रांनि बाजेटारि राननाय। फैगौ 5 बोसोराव सा सानजानि बेंकिं सेक्टरखौ जर'खा गोनांथि होनाय। रांबावजायाव बेखौनो फोसावनाय जायो दि 5 बोसोराव 1 कौटि लाइमोनफोरनो बेथनजों लोगोसे इन्टार्नशिप सुबिदाफोर होनाय। दानफ्रोमबो 5,000 रांनि अनसुंथाइ। दैबाना होबथानो थाखाय रांबावजायाव 11,500 कौटि रां थि खालामनाय जादों आरो रांखान्थि मन्थ्रिया आसामाव दैबानाखौ होबथानो थाखाय जर'खा हेफाजाब होनोबो फोसावदों। 10 लाख कौटि रां राननायजों रांबावजायाव नोगोरारि ओनसोलफोराव गोरिब आरो गेजेर थाखोनि नखरफोरनि थाखाय न'जों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखि। 2024 आरो 2025 मायथाइनि रांबावजायाव हादोरनि गोहो सेक्टरनि जौगाथायनि थाखाय 21,400 कौटि रां थि खालामनाय आरो केन्सार बेरामाव जोबोद गोनां मुलि बानायनायनि सायाव टेक्स फ्रिबो खालामनाय जादों होननानै फोसावदों रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ। बाथियाव, मरिगाव जिल्लानि नेलियाव सिखावै लाबोनाय मोसौ आरो ट्राक जब्द खालामनो हादों। मरिगाव पुलिसनि नायबिजिरनायजों लोगोसे मोसौ सिखावफोरजों सिलिंखार जानाय ग'डाननि बिगोमाया होनाय बिबुंथिनिफ्राय मिथिनो मोनोदि खुंथायाव थानाय दोलोनि दैदेनगिरिफोरनि मोनसे थाखोनि सिङाव मोसौ सिन्डिकेट दानायनि बाथ्रा मिथिनो मोनो। मख'नो गोनांदि मरिगाव जिल्ला पुलिसआ
मंगलबारावबो नेल्लीयाव मा 33 सिखावै लाबोनाय मोसौ बोखांनो हायो। पुलिसआ जाथायजों सोमोन्दो थानाय गंनै ट्राकफोर फारियै AS02CC2289 आरो AS01SC9583 खौबो जब्द खालामदों। मोसौफोरखौ नेल्लीनिफ्राय मेघालय जानानै बांलादेशसिम लांनाय समाव रैखा खालामनाय जायो। पुलिसखौ नुनानै ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डीमेन खिलिं दैमायाव बाज्रुमो आरो खारखोमालाङो। मख'नो गोनांदि पुलिसआ सानबानि गेजेराव मा 60 खावनाय मोसौ जब्द खालामनो हायो। मेघालय आरो बांलादेशनो आन्दोआव जगायनो थाखाय नेल्लीनि सालबागाननि गुदु हाग्रायाव मा 37 खावनाय मोसौफोरखौ दोनखोमानायखौ मोननाय जादों। मरिगाव पुलिसनि मोनसे जुनिया अपारेशन टीमाबो गंसे ट्राक नम्बर AS01PC0114 नि गेजेरजों जाथाय जायगायाव लांनाय समाव मा 23 मोसौफोरखौ जब्द खालामनो हायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।